एमजे मोनासै दं एनिथिं एम गैया बा बेदरखौ जानो हाला नामालै हालालै आगोलजोबखाबाय माथो जानाय नायनोलै नैफ्राव नोंसोरनिखौ बोरमा बोरमा नैबे अमा मा होनो बेखौ अमा गोरान अमा गोरान फ्राय अमा ड्राय ड्राय नैबे बोरमा हे गारनांसिगोनसोलै हायाखिसै आं जाजोबनो बरिया बरियाना एम्फौखौ मोजां जाब्रा आरो बिसिना जानानै हाब एम्बु आथिं बादिखौनो नुवा माथो एम्फौआ फेन्दासो बेयो सोरबा सोरबा रागा जोंलायलायोलै बेदर जानायखौ देखायनायखौ नोंनि जानायखौ नायनांगौ आरो जोंहा देखायनोसै आरो भिडिअ बानायदो हगारो इउटुबाव औ आंनाव सेलिं नामा खोन्था र' माबा बड'लेण्ड अट' ड्राइभार ओमफ्राय माबा नों दा बे रायज्लायनायखौ उनावबो बानायदेरो ना दाननो हायो माब्लाबा सोदेरनानै अरिजिनालखौ दाननानै सोदेरो माब्लाबा डाइरेक्ट पस्ट होबाय दानस'नोबो हायो दा बे एम्फौ लाबोना अमाखौ जानो हायासै ना नुवा आङो बानलुआ मोजां नङालै आलुआ होद आं जा मोजां बानलुखौ मोनजादोंमोन होनबा बिराद गोसामोन आलुखौ आलुनि बायदि गोलाव जाबायलै जाबाय एम्बु बेसेसो एम्फौ मोजां जा गोथावथ' मोजां बरिया जादों फ्रग स्मिथ लाबोगोन जाबाय आलासिलाय मोजांलै मिन्थियो बास आदा प्रदेबा होनबाय गोसोआनो नाम होजायाखै दाबो मोजां जाबाय मुलि जाबाय थानानै दखान होफिनबाय दखानखौ गनायनि मुलि मोनजाखाबाय आंहा जाथ'वासै नामा नोंबो जोंनि थिनायसो नामा नङा फरेस्टआव थायोमोन आं ओंखाम संबाय थायोमोन ए नों फरेस्टआव संग्राया नोंसो मोननाया बस फाननाय बायदि जाबायना रानखायो एसे माबा जाबानो दे जाद' रानो बांद्राय गोबाव थायाखिसै नालाय आं माबासो जादों दा नोंबाबो 2 बोसोरसो जादों खोनाबाय औ नैबे मैथा बाथोना मैथा बांगाल बेखौ मोनबा लाबोलाय मै लाबोनो लाबा एखमबा मै लाबोयो जोब्बायना दाख्लैसो फन बांद्राय नाम्बार मालाबा नोमबाजैया जाफैनो नागिरदोंलै फन हरनानै नाम्बार लांनांसिगोन नाम्बारा आंना मबाइला गैबावलाय ओमफ्राय माथो बुयो आं माबायो हाबि गैया फेसबुक जाबाय होद मानो ओंखाम गैया जानो बुबा बेनियाव लाखिदो फैबानो खोन्थाहरदो आं बै माबाखौ लिरना लानोसै मोनजाना मोनजाखारौ फारौखौ गुसुङाव मोनो मोनोना मैथा बांगालखौ लानोसै दोंसेयाव दंबावो नङा गोथाव जाना खिन्था बिराद गोथावखा बोरमा ओइ नों लाबावनो हागौमोन आं खालसो जानो माया बोरमाया एम्फौआनो हनै आजां गाजां बिराद गोथाव जाखादोंमोन बोरमाया नों मोनजायाखिसै ना मोनालै नैबेयावनो आजां गाजां बुङो नांगौ मैथा बांगाल होदो एसे मोजां जादों गोखैना जा दिंखियाखौ नाय दिंखिया नांगौ दा दिंखियाबो होजायो
बोसोरसे जागोन बे गेस जानाया बोसोरथामसो जाबाय दा जाबाय मोजां जाखाया जाखांबाय फैफिनबाय माबायदि मोनो बेना आलुनि बिदि आलु हांसोजों मोनो ना मा जाखो जों मोनांदां ओरैनो आलुल' आसार नालाय नोंनाबो बिदि जादों सोरबा जादों नोंनाबो आंनाबो बिदि गेसा बेयाव जानानै जागासिनो दं गेसाथ' मुलि जाबा हामनो रोङा माब्लाबा थांनानै मोजां सुलुं बेरायहैबा सोंबो ओरैनो जानला मोनला जाबाय थाना मुलिया गेसना बिराद गाज्रिथार किडनि डेमेज जानाय आथिखालना बेवहाय उदैबायसो आलु बुरजा माब्ला बेरायहैदा नायजादो नायजानानै मा नायनानै मा मोननाय जायो बिनि मुलिखौ जानोसै फार्मासिल' जाबाय थाबाय जायाना नायग्रो नायनानै मुलिखौ इउज खालामबाय थालांदो एम्बु बेदरखौ जायाखै जादों जानो खिन्था जानोबा जाया खोमालै बिसोरो थांगोन ओंखाम लाबोनोसै एसे ओंखामा नांगोन र' दासिम दावबायखायो बेनाबो दावखायगोन ना सालायनो हानानै आलौनानै थानो हालायामोन जाहैदों बेना माबा एसे उन्दुनो हाबावामोन बेना मोनायाव आंनाबो उन्दुनो हाथारा होनबा बेनो ओमफ्राय नोङो बेयो मा मुलिखौ इउज खालामो बेनिखौ नायनानै माबागासिनो बेखौहाय खनसे बेरायहैदो थांनानै न'आवनो थांखायो मबाइल दखानाव थाखायो दा दा मबाइल दखानाव थाखायो औ आंनाबो बिदि जाबायलै आदा मोजाङाव जालायखो बै गाव थांनायाव थांदों ओमफ्राय गाव थांनायावहाय नङा डक्टरनियाव थांबा जेनेबा बिना खरसाया बारा जागोन नालाय बे मुलि इउज खालामनायखौनो इउज खालामो बेखौ खालामफानोसै दा आरो बिना माबाया बे न'आव जानो हानाय ना माने गावआ सन्देह खालामदों जेनेबा बेमारखौ नायनानै नोंहा खिन्थानाय मिलायोबा एखे मोनोबा जाजायो जानो हायोना आन्दाज मोनहैगोन नोङो दावखायो माबायानो गेसानो जाबाबो सान्थि जाया बेनाबो जाबाबो सान्थि जाखायाना जाखाया जामोन एसे एसेल' जानो हायोमोन माबासो जायोमोन बे बांसिनानो रुनायसो जाखायोमोन दानाथ' हांसोजों मोनलै गेस गैया गेसानोखा अभार गेसआ बिदिनो जायो बोसोरसे जाखाबाय ने गेसानो बे फरिस्टआव थानायनिफ्राय जाबोदों दैलि सेरामोन फैजायोना बिसिनि दखानाव प्रटेक्सनाव ओमफ्राय दैलि बेदर जायो गावनि बुस्थु जाबाय थायोना नांबाय ओमफ्राय बै थाबाव नोगोद बेदर जायोमोन जोङो बेनो दा सिखांजोब्बाय आरो मानोथो फैखो हाब्बा गरमाव बिदि संजायो आरो बिसोरथ' मोनसेबो जायाना बुस्थुखौ मोनथाम मोनब्रै सोरबा पनिर जागोन सोरबा बाथोन देगोन देनजारसै बिदि आलदा बादलाबो जाया हायाना हारसिं गरम गिदिंलायलायनाय खेबसे गिदिंखागोन ना ओंखाम लाबोनोसै एसे बेसेबां होयोमोन ओमफ्राय ओंखाम खमद्रायोमोन ना बिदि मानसि बुरजायाव दा बेयावबा बेसे बेयाव बेसेसो होयोथाय जायना आंनोथ' लोंनो गैयाबा होनबा मा लुबैनाय गोजा फुजा नै आंनाबो हानहराखिसैबा जानो नागिरला उन्दुनायखौ जानाय नायबाय आंनिखौ जाहरब्रा नै बेहाय मोजां दं दा र' आं बे मोजां नङालै बेसो मोजां ना हारासिनावथाय बे हाराखौ नांगौ आंनो सुखांब्रा सुखां गोलैगोन बेसेयाव लाखिथाय बिसोर माबाखौ एम्बु बेदरखौ आंनो लाबोनो बेमार जानो आं जाबाय ना बे जाग्रा रायलाय एसे हरा होनदों एसे हरदो दे बानलु खम होथारजोबबाय सोर एवनायाव नैबेजों संहरला जादों दे दिनै ओंखाम जानाय दालि जाबाय नांगौ एसे दालिजों संबाय दाना मोनायाव जाहैखाला आङो जानानै लाबोला दहायनि राननाया दा जोंनाव बुखांनो हाखौ